Hello, hello. खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव बयखौबो बरायनाय थाबाय। आङो दङ दा क'क्राझार स्टेशनावहाय। माने नैबे लोगोफोरखौहाय दोनफैनाय बायदिबो जादों एसे। ओमफ्राय आं दा बावखुंग्रियावसो थांगोन आरो। ओमफ्राय आंना दा टाइम जाथ'वाखै। हस्टेलनिफ्राय एसे खारखुमानाय बायदिसो जादों नालाय। ओंखायनो एसे खोमसियावनो फैनानै स्टेशनाव थाफैबाय थादों। बिसोरो दा ट्रेनजोंहाय न'आव थांसिगोन। ओमफ्राय आं दा बावखुंग्रियाव थांनानै बावखुंग्रिनिफ्राय फैखांनानैसो न'आव थांगोन आरो। ओमफ्राय आं भिडिअ बानाया सानदोंमोन। ओमफ्राय दा माथो खालामबाय थानो होननानै ओरैनो जिरायस्लाय खालामबाय। ओमफ्राय दाहायबो बावखुंग्रियाव गाखोनायखौबो खालामलांसिगोन। नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय। खानायखौ हासोबावदों आङो गाइसमोन। आङो दा बावखुंग्रि ससे गाखोफैबाय। बे ससे गाखोफैनायाव आंनि साबस्क्राइबार मादैमोनखौ लोगो मोनदों। नैबे सासे मादै ओमफ्राय नैबे सासे मादै। माने बिथांमोना आंनि बे उपेन्द्रनाथ ब्रह्मनि न'खौ दिन्थिनायावहाय बे भिडिअखौ नायनाय समाव आंनि फ्रेन्ड जादों आरो। ओमफ्राय दा मादैमोनाबो नुजानो लुबैदों आंनि इउटुबावहाय। मादैमोना बबेनि होन्दोंमोनलाय? फकिरानि। मादै सानैबो? ओमफ्राय हाजो गाखोला? गाखोनो हाला जोङो। मेङोना। आंबो एबार जों खननै। फट' लानोसै ना? थांफैयो। हेफाजाबफोराबो जिरायदों नै। गाखोथारगोन ना गोजौसिम? दे थौ। थौ। Ini saja. Hello. Nungbai. Babuman. Nungbai. Khwkraobai. Dah kuat. Pasal ni. Kuman? गाड़ी तो 10 टका बसे है, तो 10 टका दिसे। बाल बेपारी। डायरेक्ट Biaya bepari. Satu deh nengah. Sudah. Itu nak kam dia ahi pelak kam. lagi boy. Hah? Ubrut na zero. Itu lagi ubrut kono dukan naik na. Posa asal ni kiman tu kasih. Ini golputnya di sini tak itu. Satu orang dah se. Angca. Bukan. Mana ada? Toklat. लोगोफोर जोंथ' 13 एप्रिलावनो गाखोदोंमोन अर्थात संक्रान्तिनि सानसे सिगां। बे समावनो गोबां मानसि जादों नै आरो संक्रान्तियावथ' बांसिनसो जाबावो। नोंथांमोनानो नायनो हागोन माबायदि लारिनो। ORS होनाय बेवहाय ORS पाउडारखौ मिक्स खालामनानै होनाय। फंबाय सासे लोगो दंबावोमोन नै बे फंबायनि लोगो बे फैनोनो हायासै दा लासै फैसिगोननो आरो जों दा साथामजों दङ थाजिम कापसेबाव नों लोंखाबाय दा Gila. Lengge. Itu dia.
खोलो खोलो बारनाय बारा मादिरा दाब्लाबोयो मेंनाया जाला गाइसमोन नैबे जाबाय निजिरा बोहैनाय दै बेखौ जों मोखां सुनो थाखाय लाबाय जिहेतु जोङो मोजां दै लाफायाखैमोन अर्थात जोङो ORS पाउडार बे लगायनायखौसो लोंनो थाखाय लादोंमोन ओमफ्राय मोखां सुनो थाखाय बे निजिरा दैखौहाय सोनानै लाबाय आरो बिराद गुसुमोन दैया हले मानसि बुरजा जानायखाय मोननै होबाय मानसि बुरजा जानायखाय लोगोफोरजों बै जायगानिफ्राय बेवहाय माबा प्रग्राम जागासिनो बे जायगानिफ्राय जों ओरै गाखोबोनानै नै दा बे जायगासिम सफैबाय बिनि उनावहाय बै जायगायाव थांबाय इमान आखु दाखु गाखोनानै जिरायबाय थायो नै मालाय आब'आ गथ' बालायलायनानै हाजो गाखोदों जोंफ्रा आरो जेबो अजन लाया गारा सिख्ला मानसियानो गाखोनो हाया दसे दसेयावनो मेंथारो आं दा दंफाङाव सोनारनानै दङ बिराद मोजाङै मोजांथार नांदों दंफाङाव सोनारनो गाखोना फैबाय मादैमोना थाइबेंआ मा दाम मादै 30 थाखा याव 30 थाखा बैयाव 50 थाखा थाइसेयावनो मोनसे मानसि दायो थैखागोनसो मा मोनोब्रा बे बावखुंग्रि हाजो गाखोनानैलाय आरो जेबो जाफुङानो मोनसिगोन लोगोफोर मोनसिगोन लास्ट दै लाखालाबो नोंखौ फैद' मोनसिगोन बेनि लास्ट जोबथा मानखोनाय थारला खामानि गैया लावगि आखाइनि हेफाजाब लानासो गाखोदों बियो दाउ हगारदों हमजालाङो दाउखौ बिदिब्ला जोङो फाइनेलि मोनफैमारबाय हाजो थिखिनियावहाय बावखुंग्रिनि थुलुंगा दंफैयोमोन बेयाव थुलुंगा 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 बबाव दं बियो दहायनो मोनफैना दंफैयो ओइ नै आसोला अन्थाइखौ बुख्लाबाय नामा बेनो हाजो थिखिनिया गासिबो आधा घन्टा नों जिरायबोआखै नामा आसोला दहायनो फैनानै जंफैगासिनो बिदिब्ला दिनै सेकेन्ड टाइम खेबनै जाबाय जों फैनाया जोङो दिनै सफैमारबाय फैनायनि आं दा मोखां सुनसै लोगोफोर जोङो 9:25निफ्राय गाखोदोंमोन ओमफ्राय दा माबा जाबाय 10:45 जाबाय 1.5 घन्टा नांस्लाबा आरो ओरैनो बांद्राय जिरायाबा 1 घन्टाफोरल' लायो ओमफ्राय जोङो देग्लाय एसे बांसिन माबायो जिराय जिराय गाखोदों बेनिखायनो बांसिन एसे गोबावसिन लादों ओमफ्राय बिथिं माथो गाहायावनो ओंखारलांजायो आगोल बिदि ओंखारलांजानाय गैयामोन ना मिथिया लांफानांगौ ना मायाव जों थाइबेंखौलाय आं गस्ला गोनाखै र' जों न'आवलाय सानबा बुदिग्रासोनि
ORS होनाय ORS powder Cocktail. Fudunganलाय? आं नांगौ आं बथलसो ओइ जों दा हाजो थिखियाव साथामजोंल' दङ सासेया थाबोबाय गाखोनो हायासै बै गाहायावबो ओंखारलांजायो दा एसे सिगां ओंखारलांजायामोन बिदि थाइबें जानोसै जोंहा आदैया बिदिबा नोङो थावनाय मोनालै बिदि खिथावै नोङो जोंनि बाहागोखौ जाजोबो बिदि जानाङा बानलुबो दङ बानलु 물이랑 말고래. Kudigiana. जों आपेल लाबोदोंमोन दा आपेला थाइसेल' ओमफ्राय बेखौनो जानोसै Abu foto mi onesu. Dimina. Otunga. Abu foto mi onesu. Abu foto mi. आङो आपेलखौ बानलु लगायनानै जानोसै वार बेसेबा आगुवा आंखौ जुख्लायग्रा नोङो सोर नोंलाय आंबो मोनसेल' एसे मोनसेल' नुवालै इदि मोजाङै इथिं मोजां नुवा आं आरो बर नङा आरो इथिं मोजां नुवा खोमसिसो मारदेला मोनसेला ओरैनो बोरैला आरो गैया गैया केक गैया जाजोब्बाय दा थांनोसै मानसिफोरा बांद्राय बुरजा जाबाय आं मोजां रोखोमनि फट'खौनो लानो मोनो मा रोखोमनि जाबावगोन मानसिया दिनैनो मानसि जाखाबाय नै बेवहाय मोजां रोखोमनि फट' लानो मोनला गार्लफ्रेन्डनि नेम गाबज्रिनो नागिरदों बावखुंग्रि हाजोआव गाखोनानै सोरबा बागदावलायथोंसै ओरैजाय मानसिफोर दंजोबो बिरादनो दे जल्दी करो नहीं तो नहीं मिलेगा आपको Oh my god, oh my god. Oh, one more. One, two. दे नोङो मोनमारसिगोन दे एबारे बिनि फाला लावगिनि एसेबां गोसा होनांगौ अब्लासो जेसेबां गोसा होखालांबानो एसेबांसो मोनगोन ना अ नों नाङाबालाय नोंनो नांथारगौबाथ' नों लाजिनांगौ मामु गावनि बयफ्रेन्ड नांगौनि गोसोआव गैलाया माथो खोमसिसो नुदो 3 go खनसेबा जाफुंगोन खनसेबा ट्राइ खालाम बिदिबालाय बोरै जानो मोननाय नङानो बिदिबा गोजा दुब्लियावनो खारजागोन बिदिबानो दे बोरैबा सलजों गोलैगोनलै राननाय जानो हागौ दालाया पास बार
बायसिगोन दालाया ओंखारदो दालाया बायसिगोन ओंखारख्लायबाय ओंखारख्लायबाय ओंखारनायावबा हले एसे मोजां गोजोन गोजोन जायगा आरोना सामथाब लामाजों फैदोंमोन ना ओमफ्राय दा प्लेन जायगा सफैबाय ओमफ्राय नैबे माबा गोजा सिगुन बारि सिगुन दंफां गोजा गासिबो